खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनै जुलाइ अखाफोरनि 2 अक्ट'नि शनिबार आं दिनै नोंथांमोननिसिम बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि मुङै आरोबाव बे जुलाइनि 2 सानाव आङो लाबोबावबाय नैबे इसोरनि गाहाम खौरांखौ नोंथांमोना साफ्रोमबो फोरबोखौ मोजां मोनग्रा इसोरनि गाहाम खौरांखौ खोनासंनो मोजां मोनग्रा आरो इसोर फोथायसुला आरो फोथायसुलिफोर आंनि बे अननायजों गाहाम हामलायथिखौ आं नोंथांनिसिम जासिहरग्रोबाय नोंथांमोना फोरबोनि बे गाहाम खौरांखौ इसोरनि बोसोनखौ फारि फारि नायलांगोन आरो नोंथांमोना खोनासंलांगोन बेनो आंनि गिबियाव नोंथांमोननिसिम बरसा थिनाय अब्ला जों फै दिनैनि बे गाहाम खौराङाव जों बाइबेलनि बोसोनखौ जों फरायगोननि बेनि उनाव बेनि रावखौ जोङो बिजिरनि दिनैनि गाहाम खौराङा माथाइनि 9 बालाबनि 12 सेरिनिफ्राय लानानै 12 सेरिसिम अब्ला जों फै गोथां बोसोन बाइबेलखौ जों फरायनो गोजौआव लिरनाय दं उदै बासिनायनि बिसय बे समाव जहान बाप्तिस्मानि चेलाफ्रा बिनियाव थांनानै सोंहैदों जोङो आरो फारिसाइफ्रा मानो गले गले उदै बासियो आन्थाय नोंनि चेलाफ्रा उदै बासिया जिसुआ बिसोरखौ होनबाय हौवा गोदाना बिसोरजों थासेयाव हाबानि न'नि मानसिफ्रा बिखा खालामनो हागौ खोमा आन्थाय दिनफ्रा फैगोन हौवा गोदाना बिसोरनिफ्राय लांजाब्ला बिसोर उदै बासिगोन रावबो हिस्रिनि खरं खथं पेलोखौ हि गोजामाव सुजाबा मानोना बिनि सुजाबनाया हिखौ जिसिन होयो आरो गाज्रिसिन गब्लं जायो मानसिफ्राबो गोदान द्राखा बिदैखौबो गोजाम बिगुरनि दिंग्रिफोराव दोना नङाब्ला बिगुरनि दिंग्रिफ्रा बेरफुलाङो आरो द्राखा बिदैया बोहैयो दिंग्रिफ्राबो आद्रि जायो आन्थाय मानसिफ्रा गोदान द्राखा बिदैखौ गोदान बिगुरनि दिंग्रिफ्राव दोनो आरो मुंनिबो मोजाङै थायो बेनो फोरबोनि गाहाम खौराङा आनजायगाफोर अब्ला दिनै जोङो गोथार माथाइनि लिरनाय 9 बालाबनि 12निफ्राय लानानै 12 सेरिसिम बे गाहाम खौरांखौ जों फरायनो मोनबाय अब्ला बिनि सोमोन्दै आरोबाव जोङो फै फोरबोनि गोथां बोसोना जोंनो मा फोरबोनि फोरोंनाय आरो बिदिन्थिफोरखौ नायोब्ला जों जोबोद सोमोनाङो मानोना बे मोजांथार फोरोंनायजों जोंखौ गावनि खाथिथाराव लाबोयो बिनि बिदिन्थि एबा फेदेरनाय बोसोनफ्रा जोंखौ जिउआव गोथां लाखियो बे गोजाम आरो गोदान इसोरनि सुजाबनायजों रुजुनानै सुबुंखौ बानजायनाय बिदिन्थि होदों गोजाम सि गिजिरखौ गोदान खरं खथं सिजों सुजाबोब्ला मोजाङै गोरोबथि सुजाबनो हाया नङाब्ला सुदेरनाय सि गोदाना सेबनानै गिजिखौ गाज्रिसिन खालामगोन गोदान थासारि गोदान जिउ सिरि मोननायाव गोदान आब्रुथि गोदान बोसोनथि नांगौ अब्लासो सुबुंनि थासारि जेंना अबा जोबस्रांगोन गोजाम जिउजों आगान सुरनायफ्रा जानो हागौ गोदान फोरोंथाय नेमखान्थि आब्रुथिफोरखौ हरखाबै नाजावनो गोब्राब जायो बेयावनो दावराया सोमजियो खायसे बुंनो नागिरो मा गोदान गोदान नेमखान्थि बेलाय बेनिखायनो संसाराव जानाय गोजाम जेंना अलखदफोरखौ गोदान राहाफोरजों फोसाबनो हाया जेरै गोजाम सि गिजिखौ गोदान सिजों सुजाबोब्ला गाज्रिसिन जायो आरो गोजाम द्राखा बिदैनि बथलाव गोदान द्राखा बिदैजों गलायोब्ला बथला जेरै बेरफुयो बेबायदिनो बबेबा नखराव बबेबा समाजाव बबेबा मण्डलियाव जेंनाया बारासिन जानानै गावस्रानो हागौ एबा सोरनिबा जिउआव गावनि गोजाम मावनाय आखल आखुजों गोजाम पापखौनो नागारनो गोसो गैयैयाव गोदाना एबा गोथार जिउआ सोरनिबा मैखुनाव बासा लानो नागिरनायाव गोजाम जिउ एबा गाज्रि जिउ आरो गोथार जिउजों बे मोनसे जिउखौनो सेख'लायनाय बायदि जायो अब्ला बै सुबुंखौ गाज्रि थासारियावसो जों नुनो मोनो बेखौनो लानानै खायसे खेंफोरथि होनो सानो इसोरखौ मोननानैबो एबा गोबां रिट्रिटफ्राव बाहागो लानानैबो मानोथो गाज्रिसिन जाखो नाथाय बेफोर रावा संसारनि सानैजों बिजिरगिरिफोरनिसो राव जिसुआ गोजाम पापफोरखौ नागारनाय जेब्लाबो जोंखौ थिनदों मानोना गोदान जिउ लामाजों आगान सुरनाया जोंखौ गोग्गोम आरो सांग्रां फिन लाबोयो गोजाम आरो गोदान सिजों सुजाबनायजोंल' जालिया मानोना बे सुजाबनाय सिजों गिजिरखौ खोबथेनो हाया जिसिनगोनसो बे फोरोंनायजों जों जोंनि जिउआव मा सोलोंखो एबा मा मोनदांखो अब्ला जों फोरबोनि मुङै जिउखौ दान होनो हागोन दाबि मानोना हौवा गोदान जिसुआ जोंनिफ्राय लांजागोन एबा जोंनि जिउआ दुखु आन्जाराव जेब्ला फैगोन जों सैसोनानै एबा सेक्रिफाइस खालामनानै उदै बासिनो हागोन ना अराय सम बिनियाव जों नांथाबनो हागोन ना
बे मोनसे जोंनि जिउआव सोंलु मानोना दिनैनि सानखौ जोंनि काथलिक गिर्जायाबो गोथार फ्रान्सिसुस आरो गोथार मार्टिनियाननि फिस्टिखौ जेरै जोंनि काथलिक गिर्जाया खुङो बिसोरनि जोनोमा 30 एडियाव आरो फोरबोनि मुङैनो 67 एडियाव रमाव बिसोर बुथारजादोंमोन रमनि गोजाम खृष्टानफोरनि बिसोरो मुंख्लं जादोंमोन गोथार फ्रान्सिसुस आरो मार्टिनियाननि गोथै मोदोमा रमनि गोथार पिटरनि गिर्जा न'आव दङ बै समाव पिटर आरो पाउलुसआ फोरबोनि मुङै हाबा मावनायनि थाखाय जोबथेसालियाव जोबजानानै थानाय समाव बिसोर माबे थैनायाव थानाय समाव बिसोरनि बिनायजों हरखाबै अन्थाइनिफ्राय सोमोनांथाव दै बोहैबोनायजों आरो सोमोनांथाव हाबा मावनायजों 40 मानसिफ्रा गोसो सोलाय आरो अन्थाइनि दैजों बिसोर बाप्तिस्मा होजायो बै समाव जोबथेसालियाव जोबजानायफोरखौ बिसोर सानैबो खारखोमा लांनो हेफाजाब होदोंमोन नाथाय बिसोर गावसोर खारखोमायाखैमोन बिसोरो फोथायनायजों गोख्रोङै गसंथादोंमोन गोजामखौ गारनानै गोदाननि जिउ दानायाव फोरबोखौ आजावनायाव बिसोरनि जिउआव जेंनाया नुजाफैदोंमोन जायनि जाहोनाव बिसोर बुथारजाबाय आरो रुंसारि जाबाय नाथाय बिसोरनि जिउआ हौवा गोदान एबा जिसुजों सोरगोआव दा आलो गोजोनै थाहैबाय बेनिखायनो अनजायगाफोर जोंबो दिनै बे मुगायाव फोरबोनि मुङै गोदान जिउजों दैदेनजानो थाखाय जों आवगायबोनि गोथार जिउजों जोङो जिउखौ सोंग्रोनानै जों गावखौ सोलायनि आरो गोथार जिउआसो जोंखौ नोंखौ आरो सैथोखौ सिनायगोन अब्ला फोरबोनि मुङै अनजायग्राफोर नोंसोर साफ्रोमनिसिमबो मोजाङै खोनासंनायनि थाखाय आंनि अननायखौ खेबसेबाव बावहरनानै नैबे नैथि जोलैनि थाखाय आंनि अननायखौ बावहरबावबाय इसोरा बाख्नायजाथों